खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी। बे समाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय वारनि सोमोन्दै मोनसे बिग ब्रेकिं निउज। भारतआ पाकिस्ताननि सायाव फिन खिथेर होखारफिननो अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों गाग्लोबदों। नंगौ, बे समाव जेरै मावदों एरै फिथाइ। भारतआ पाकिस्तानाव गिदिर अख्रां गाग्लोबदों। बे गाग्लोबनायाव मोन 9 उदखारि थावनिफोरखौ गाग्लोबदों भारतारि रौनिया हान्जाया। मख'जाथावदि अख्रां गाग्लोबनायाव उदखारि मसुद अजहरनि नखरनि सा 10 सोद्रोमाफोरजों लोगोसे उदखारिफोरनि जिउ खहा जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। पाकिस्ताना दासिम मोन 6 थावनिफोराव 24 गाग्लोबनायखौ गनायना लाबाय आरो बे समाव पाकिस्ताना भारतखौ फिन साजा होनायनि हुमखि होदों। नाथाय भारतआबो गासैबो थियारि खालामखाबाय आरो गासैबो अख्रां रैखाथि इउनिटफोरखौ सांग्रां महराव दोनबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि 15थि सानाव भारतआ उदखारिफोरनि बेरेखायै मोनसे गाग्लोबनाय महरै उदखारि थावनिफोरखौ नोजोर होनानै बे अपारेशनखौ थांनाय हरनि 1:30 रिंगायाव भारतारि अख्रां सान्थ्रि, भारतारि रौनिया हान्जा आरो भारतारि दै सान्थ्रि हान्जानि हेफाजाबाव खालामनाय जादों। पाकिस्तानखौ बे गाग्लोबनायनि थाखाय बारनिफ्राय हा बाहागोआव मिसाइलफोर बाहायनाय जादोंमोन आरो बे उदखारिफोरनि थाग्रा खुलिफोरखौ फोजोबस्रांदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला भारतारि रौनियाफोरा हर गेजेरनि 1:30 रिंगायाव अख्रां गाग्लोबदों, जेब्ला फाइटार जेटफोरा गावसोरनि एयारबेसनिफ्राय बिरदोंमोन आरो बेनि दान्दिसे उनावनो उदखारिफोरनि थावनिफोराव बमा बेरहोदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेआइडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।